Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआ नै दायो साम' ओंख्रि संनो नागिरदों आरोना सबायजों साम' बेखौबो आंखौ सोरबा आगैमोना सबायजों साम' संनाय भिडिअ लाबो होनखादोंमोन आरोना ओमफ्राय नै दा जोंहा न'आवबो जानो नागिरखादों नालाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो दायो गासिबो जगार लाजोब्बाय आरोना साम' संनो थाखाय सबायखौबो रुनानै लाखाबाय ओमफ्राय सागं सानानै लाखाबाय ओमफ्राय माने बांद्राय मोननो होआखै आरोना आधा माथायावनो सागं साना होबाय आरोना जिहेतु साम'खौ दायो संनायाव मोनफाखागोन नालाय बिनिखायनो ओमफ्राय दा साम'खौ पुरा दाननानै हुना लाबाय आरोना खिन्थु आं संनोल' नागिरदों दाननाय हुनाया बेलेग ओमफ्राय दा आङो संनो नागिरबाय आरोना मालाय साफा खालामना होनाय नै बिथिंजा थावा दुंबाय आरोना अराबो नांखाबाय साम'आ नै बिराद गोबावहाय माने हुबाय आरोना ओमफ्राय बिराद गोबाव हुनानै आरो दै गुदुंजोंबो सुबावदों आरोना बिराद मैया लाबोनानै हरसे सोमना दोनग्रोबाय आं मैया लाबोदोंमोन बे साम'खौ सेरनै आरोना बे साम'आ ओमफ्राय दा नै दाननानै सुनानै बेखिनि जाबाय आरोना दा बेखौ एवना लाग्रोनो नागिरबाय बिनिफ्राय जागोन सबायजों बिराद गोबावनि उनाव दिनैसो मोनजासिगोन नायलांबाय थादो बिदिब्ला दा लोगोफोर थावा दुंबाय आरोना नै ओमफ्राय साम'खौ हरनोसै दायो बेयाव जेबो हरथ'नाङानो साम' गोजा एवग्रोनोसै आरोना थावा एकदम दुंबाय सामब्राम होजायोमोन होबा होथ'लायला आथुद्राय जाबाय साम'आ गोसोमसोमोनना माबे दैमानिमोनबा बेसेबा गुफुर बानायबाय हुयै ओरैबायदि गोबाव हुखानांदों आयौ मावनायावबो खस्थ' जानायावबो गोथाव ना साम' ओंख्रिया साम'खौ संनायनि सिगां मा खालामनांगौ संख्रि हरनोसै लोगोफोर नै सबायाव बारा गोमो नाङा ना जाबाय दे ना सबायखौ आं खारै होनानै रुखाबाय आरोना दहायो होखानांसिगौ दा बेयाव होबा आरो रानद्रायगोन ना माबाया ओमफ्राय नै लोगोफोर सामब्राम बिलाइ आरोना बियो जोंहा न'आव बाबाया गायनायमोन फांनैसो बेखौ खाना लाबाय सुबाय ओमफ्राय दा नै हरबाय आरोना सोर माबायदि सङो मिथिया सोरबा कमेन्टआव जायाखै आब' जायाखै आगै होनहरलायगोन ना खिन्थु आङो नोंथांमोनजों शेयार खालामदों जोंहा न'आव माबायदि संनानै जानो नागिरदों बा माबायदि जायो बेखौसो आङो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय अरखौथ' गोसा होनांगोन थाब होनाय दोनसै होमबा आरो अर सालाया संख्रिया एरनोसै ना एसे खोबना होबावनोसै ना दै ओंखारदो एसे आइ लोगोफोर गोबावैनो एवबाय आरोना बे साम'खौ मानो होनबा साम'खौ गोबावैनो एवनांगौ ओमफ्राय दा गोबावैनो एवबाय थुब थाब बेरनांगौ आरोना साम'आ ओमफ्राय दा बेयाव सबायखौ हरजासिगोन आरोना सबायखौ दहाय खारै होनानै रुना लाखादोंमोन नालाय आङो दा बेयाव हरनोसै आरोना लोगोफोर खोबना हरनोसै दायो लोगोफोर एकदमबारे ग्लब गोदौथोंसै आरोना ओंख्रिया एकदम ग्लब गोदौगासिनो आरोना ओमफ्राय टाइमाथ' नै एकदमबारे 3टायानो जाबाय आरोना लोगोफोर बेलासिथारबाय दिनैनि ओंखाम ओंख्रि संनाया मानो होनना बुङोब्ला माने आङो बाजाराव थांदोंमोन आरोना जिहेतु सबाय गैयामोन नालाय न'आवहा ओमफ्राय सबायखौ आङो बायनानै लायनो थांबाय सबाय लाबोखांनानै ओंखाम संनानै लाइ भाजा एवबाय बिनि उनाव हासबेन्डनो ओंखाम होबाय आरोना बिबो ओंखामखौ दिनैहाय 12टासोआवसो जादों आरोना सानजौफुनि ओंखामखौ फुंनि ओंखामखौनो 12टासोआवसो जादो बियो आंना हासबेन्डआ बिनिफ्राय नै दासो आङो एकदम दा गोदौबाय दं आरोना ओंख्रिया ओमफ्राय बिदिनो खर' सर' लोबबाय ओमफ्राय थावबो माने खर'आव माने सिरामबो फोननो मोनाखै एकदमबारे फुरलिलि जाजोब्बाय आरोना मानसियानो नै बोरै जाखोथाय अबस्था गैखाया खोमा मानो होनबा आङो दहाय खर' लोबलांदोंमोन आरोना थांनाय समाव ओमफ्राय खानायबो हनो मोनाखै ओमफ्राय माने थावबो फोननो मोनाखै आरोना ओरैबायदि माने आसरितसो हाबा जाबाय नालाय उपाय गैया जेथिंजाबो मेनेज खालामहैनो गोनां जायो हाखु दाखुनो बाजारनिफ्राय फैनानै आङो हासबेन्डनो ओंखाम ओमफ्राय लाइ भाजा एवनानै जाहोबाय आरोना ओमफ्राय 12टा जाखाबायमोन होनबाना आङो बाजारनिफ्राय मोनफैबाथाय फुंनि ओंखामखौनो बियो जाथ'वा होननायखाय आं खालामना होलाङाखैमोन आरोना उनावहाय आङो 12टासोआवसो फैनानै खालामना होफैबाय सबायखौ लायना फैखांनासो फुंनि ओंखामखौ बानायना होबाय आरोना 12टासोआव ओमफ्राय दा नै आलासिबो दङ आलासिया जाहैबाय फैखाबाय थायो खाथिनिनो आरोना नोंथांमोना नुबायानो थाखायो ओमफ्राय दा आंना सबाया माला मोनगोन मिथिला लोगोफोर
ओमफ्राय नै लोगोफोर नै बिथिंजा आङो साम' ओंख्रियाव होनो थाखाय जिरा देनानै लाबाय ओमफ्राय नै बियो सामब्राम गुफुर बानलु हाइजें देनानै लाखाबाय आरोना ओमफ्राय दा ओंख्रिया ग्लब ग्लब गोदौगासिनो दानो हरथ'वा बेखौ दानो हरथ'वा आरोना लोगोफोर ओंख्रिया एसे मोजाङैनो गोदौबावथों बिनि उनावसो हरगोन बेखौ पुरा ग्लब ग्लब गोदौगासिनो लोगोफोर दायो ओंख्रिया गेसावबाथाय दा बेयो इफोरबायदि एकदम उसिफावलायनाय ग्लब ग्लब गोदौनाय नङामोन आरोना लोगोफोर मानो होनबा गेसनि अरा समान मोनसे माबायावनो जोंबाय थायो नालाय ओमफ्राय अदाबावबाथाय अरखौ माने जेरै गोसो एरै होनो हायो गोरसासिनबो होनानै होनो हायोना दा नै पुरा ग्लब ग्लब गोदौगासिनो ओंख्रिया खनसे नायनो र' वाव नै लोगोफोर ओरैबायदि ग्लब ग्लब गोदौखादों नै जि मोजां गोदौखादों ग्लब ग्लबनो hey मासे खायसे नोंसोरलाय र' आदार होनि र' नोंसोरनो फै जाफै जा नैखिजा जाफै दाबसेया नैखिजा जाफै दानो खेबनै नायदों नोंसोरो इयाव फै जाफै जाफै दाबसे जाफै आरो माखासेयावबो थांजोबखो ग्रि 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 खनसे नायनोसै लोगोफोर नै पुरा ग्लब ग्लब गोदौगासिनो बिराद गोबाव संखानांगौ लोगोफोर साम' ओंख्रिखौ बांसिनानोथ' मिन्थिखायोआनो माला मोनबावगोनहाय लोगोफोर मोनानोसै ओंख्रि संनायावनो दिनैहाय बिराद माने माबा जाबाय आहा सानद्राय जाबाय संनाया एकदम माबा जाबाय फोरानजोबनाय जासिगोन आं दिनै न'नि मानसिफोरखौ सानसेनि ओंखामा हरनिसो जाहैसिगोन बायदि मोनबाय आं दा लोगोफोर नै जिरा हरनोसै आरोना जिराखौ हरनोसै बे साम'आव हाबहाबनांगोन ना जिरा मस्ला मस्लि देनायफोराबो हरबाय ओमफ्राय नै सामब्राम गुफुर बानलु हाइजें देनायखौबो हरनोसै आरोना खोबना होबावनोसै लोगोफोर एकदमबारे गोदौबावथोंसै ग्लब ग्लबनो लोगोफोर दायो नै ओंख्रिया एकदम जबजोब्बाय आरोना नै जब्बाय गथाथार जाबाय नै ओंख्रि रोसियानो खमायजोब्बाय साम'ल'सै ज्राव ज्रावनो रोसिया खम जाबाय एसे साखि नायग्रोनोसै आङो जल्दि जल्दिनो माइ आथिं मोनांलायनो संख्रि नांगौसिमोन जाखाबाय अरा खमायनांसिगोन आखाइजों जबजोब्बाय साम'सो नोङा आखाइजोंथ' बुरजा थाङोना गब्बां जोंखौ ओमफ्राय ओंख्रि जोबखानाय एसे गोथाव जाखानायनो जाबायहाय जाखाथारबाय सुराखौ मा एसे गोथाव जाखायो नोंबो साखिनाय र' नायनाय सामार लांनोसै न' खनसे नायबावनोसै गाबोन जायाखै बुंनो गोनां खोथायानो गैला लांनोसै आं लोगोफोर सेस रानजोब्बाय दे जा मा ओंख्रि खुदुमनाय ओंख्रि संख्रिफोरा माबायदि खारैफोरा माबायदि जादों मोजां जादों सोर संनाय नों मिथिगौ आं संनाय नै जानानै हायाव पुरा खोलैजोब्बाय संख्लामाखाया दा बुथुमना गारियाबा नै अरखि खाथियाव थालायनानैसो जाबावलायदों मोनाखानोसैबो नालाय दिनैना जोंहाना ओंखाम ओंख्रि संनाया साम' ओंख्रि संनायावबो बिराद गोबाव नांगौना लोगोफोर दायो नै हासबेन्डआबो जाबाय बाबायाबो जाखांबाय ओमफ्राय नै बिथिंजा जागासिनो दङ ओमफ्राय आङो साम'खौ साखि नायनानै खोन्थानोसै नोंथांमोननो बेथ' साखि नायखांबाय ओमफ्राय आंबो नायनोसै आरोना आं संनाया माबायदि जादों बिदै मोनसे गैया बिदै गैयानो साम'आ थेबसेबो बिदै गैयाबा गोथाव मोनजायो नङाबा ख्रेब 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 होनो ना जानायाव माथो आंना खारसोबनायानो फैला
गोथाव जादों लोगोफोर खिन्थु ओंख्रिया एकदम जबलांबायदो आरोना ओंख्रि रोसिया खम जानानै थाहैदो गोथावानो जादोंमोन ना होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन बयखौबो ओमफ्राय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक मोनसे खालामना हो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन दायो बाय लोगोफोर बाय बाय